बाथ्राया बयबो बेखौनो सानदों जे बर'न मोसाहारिया मोनसे समाव जबरदस्त आन्दलनकारिमोन एनडिपि जों सेर सेर थाफानानै एबसुजों लोगोसे थाफानानै दिनै नोंथाङा आनसलिक दल इउपिपिएल रिजनेल दल बिपिएफ खौ नागारनानै कंग्रेस मानो खालामदों खारना सिम्पल रायजो राजाफोर आं नोंथांमोननो दिनै खोन्थानो दिनै नंगौ हाग्रामा बिथाङा बोलोगोरा मासे मैदेर बादिमोन मैदेर मावनो हायै मा दङ फ्राय गासिबो खामानिखौ मावनो हायो नाथाय दिनैनि पलिटिक्सआव दिनैनि थासारियाव जोङो नुबाय हाग्रामा बिथाङा जेसेबांखि गोसो गुवार जेसेबांखि गोसो गेदेर जेसेबांखि मोजां मानसि जाया मानो नाथाय बिथाङा बिजेपिजों मैदेरनि आथिङाव उननि आथिङाव लहानि जिनजिजों खाजानाय बायदि हाग्रामानि थोंसे आथिङा खाजानाय दा बिथाङा जेखि साना जेखि मावनो लुबैया हारिनि सिबिनो सानब्लाबो बिथाङा दिनै बिथांनि साननायफोरा जाफुंला ओंखायनो दिनै बिपि एबा अर्थात हाग्रामाजों थाफानानै जे माबा मोनसे हारिनि हाबा मावनो हागोन बड'लेण्डनि सिमां नुनो हागोन आं बेखौ सानाखै फारसेथिं दिनै इउपिपिएलजों आं मानो थायाखै खारना बेनो दिनै प्रमद बाय बिथाङा जों ज' आन्दलन खालामदों ज' कर्ट कासारि गादों ज' नेशनेल हाइवेआव जोङो गारि होबथादों जोङो ट्रेन होबथादों आरो बिथाङा बुंदों हिलौ बालौ गावनि हब्रा गारांजों जे जिबनाव आङो दिनै मा मन्त्रि मा इएम मा एमसिएलए आङो गावब्राबो जाया बड'लेण्ड मोनाबा नाथाय मैया दाखालिसो तामुलपुराव हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा प्रमदनि सिगाङावनो आरो दिनैनिफ्राय बर' जाथिया एबसुआ बड'लेण्ड बिला बड'लेण्ड मोनला बड'लेण्ड जाला जेब्ला होनो बिथाङा जेबो होनाखै दा आं मिथिबाय जे प्रमद बर' बिथाङा 10 बोसोर बिजेपि आरएसएस अर्थात हिमन्त बिश्व शर्माजों सुक्ति खालामदों जे नोंथांमोना आंखौ बिटिआर सालायनो होनांगोन आंखौ बिटिआरनि सीएम बानायगोन बिनि रिटार्नाव नोंथाङा आंखौ सोबायो ना जोयो ना बुयो ना सावजायो ना एवजायो बाहाय प्रमद बर'आ जेबो बुंनांगौ गैया अर्थात प्रमद बर'आ बर' हारिखौ फानबाय आन्दलनखौ फानबाय बर'नि आन्दलनखौ फाननानै दिनै बिथाङा सीएम जादों बावहाय बर'न मोसाहारिया इउपिपिएलजों थानानै अर्थात इउपिपिएल जानानै आंहा बाहाय गोजोननाय गैया बेखायनो आङो दिनै उदां दाउ आङो कंग्रेसआव फैनानै धर्म निरपेक्ष गणतान्त्रिक बे भारत हादराव दिनै 75 बोसोर जाबाय नैबे 15 बोसोराव उदां भारतआ बे उदां भारत 75 बोसोरनि गेजेराव कंग्रेसआनो शासन खालामदों इन्डियाखौ 53 इयार्स 53 बोसोर कंग्रेसआनो शासन खालामदों भारतआव मा जादों मा जायाखै गिदिर इउनिभार्सिटि गिदिर आईआईटी आईआईएम आरो बेबायदिनो गिदिर माबा मेडिकेल कलेज जानांगौ दिनै कंग्रेसआनो बानायदों ओंखायनो आंहा कंग्रेसआव हाबनायाव कंग्रेसआव जानायाव लाजिनाय गैया बरंसो गोगानांगौसो दङ बेखायनो आं दिनै बर' आइ आफाखौ दिनै आखाइ गुरै आखाइ खबजबनानै खावलायदों नोंथांमोनाबो दले बले कंग्रेसआव फै जों हारि आरो हादोरखौ सिबिगोन आरो बेजोंनो जोङो सानसे बड'लेण्डखौबो मोनफुंगोन मा नोंथाङा सानो नामा प्रमद बर' बा इउपिपिएल सरकारा बिजेपिनि सावख्ला बायदि जानानै दङ प्रमद बर' इउपिपिएल सरकारा बिजेपिनि सावख्लाखाथार एखेबारे कन्ट्रेक्ट खालामनाय कन्ट्रेक्टआ बेनोमोन जे आंखौ गभर्नमेन्ट दाहोदो नोंथाङा मा लाङो लां आंनिफ्राय बिदिनो 16टा डिपार्टमेन्टखौ हरबाय गासिखौबो हरजोबबाय जेबो गैला आरो गाबोन समफोर जुदि 6टा जनगोष्ठी एसटि जायोबा प्रमदआ मा बुंगोन प्रमदआ जेबो बुङा आरो 6टा जनगोष्ठीया जुदि एसटि जाबायबा हमनानै लादो नोंनि बे बड'लेण्ड बिनायनि सिमाङैनो थाबाय आरो बिब्लाबो मोनब्लाबो जेबो लाब गैखाला दा खोब गाज्रि एक्चुअलि सावख्ला सरकार प्रमद बर'आ मोजां बेगदार नङा बिथाङा दिनै बर' हारिनि बेगदार जानानै रायजो राजाया सानदोंमोन बिराद मोजां बेगदार नाथाय बिथाङा आगसिजोंबो जोसन होयो आगदाजोंबो जोसन होयो खालि जोसोनोल' प्रमद बर'खौ ओंखायनो दिनै प्रमद बर' बिथाङा आंनि मथे बियो एक्चुअलि सारेन्डारसो जानांगौ आरो नङाब्ला हाथाराबा बिथांमोना इउपिपिएल आरो बिपिएफजों ज' जानानै एक्चुअलि गभर्नमेन्टखौ दानांगौ गोबां मानसिफोरानो बुङो इउपिपिएल बिपिएफ ज' जादों जेनेबा बर' हिसाबैथ' आलदा जानानै दङ ओमफ्राय ज' जायोब्ला बिजेपिनिफ्राय प्रमद बर' बा हाग्रामाखौ गोबां मानसिफोरानो बुङो सासे नङा सासे बिसोरखौहाय खानान दोननाय बायदि खालामगोन आरो बिनि सायाव मा बुंनो सानो बिदि नङा इउपिपिएल आरो बिपिएफआ दिनैनि दिनाव आं जुदियो कंग्रेस आं हारिनि गोथार इन्टारेस्टआव बुंनो सानदों बाहाय दोनखोमानाय आरो बाहाय जेबो फाजानाय गैया आं बेखौ गियाबो सोर पावाराव फैयो सोर पावाराव फैया आंहा बेजों फाजानायबो गैया जोंना स्ल' एन्ड स्टेडि विन्स दा रेस कंग्रेसना आरो जेरेखम माबा कुसुमजों सेसाजों दावहा नांनाय बायदि जोबनायाव कुसुमासो देरहाहैदों दा कंग्रेसआ बेबायदि आरो जोङो रावनिबो राजा जानायखौ बाहाय खुनु फाजायाबो हिंसाबो जाया बर'नि गोथार इन्टारेस्टआव आं बेखौनो बुंनो सानदों एक्चुअलि इउपिपिएल आरो बिपिएफआ जुदि दिनै ज' जायोबा बिथांमोना बिजेपिखौ जोगारनो हायो
आरो बिनिख्रुइ देरसिन हाथियार दिनै जेबो गैया खारन बिजेपिखौ नोङो फास फैसाबो फोथायनो हाया बिजेपिया दिनै ट्राइबेलखौ जाजोबगोन बर' हारिखौ एवनानै सावनानै जागोन मानो होनोबा दिनै हिमन्त बिश्व शर्माया दिनै सासे एसामिस सभिनिस्ट बिथाङा गावनिखौल' सानगोन बिथांमोना बोरै आसामखौ रैखा खालामनो बेखौसो जिंगा सिबाय थादों दा बेखायनो एनडिपिखौ फोजोबनो हानायाव एबसुखौ फोजोबनो हानायाव बिएलटिखौ फोजोबनो हानायाव हिमन्तआ गोजोननाय दङ आरो बावहाय बड'लेण्डनि बाथ्रायाथ' गोजान दा बेखायनो हारिनि गोथार इन्टारेस्टखौ नायोबा एक्सुअलि प्रमद बर' आरो हाग्रामा बिथांमोना ज' जानानै एक्सुअलि बिटिसिखौ सालायनांगौ अब्लानो बिजेपि हारसिङै गोजान जागोन आरो बर' हारिया एटलिस्ट मोनसे रोखोमनि रैखाथिखौ मोनगोन बे एखेबारे 100% सियर आरो बेखौ जुदि खालामाबा बाहाय जुदि एसे कमप्रमाइस खालामलायाबा सानैबो जुदि एसे आखाइ फोलावलायाबा बर' हारिया खैफोद आं बेखौ मिथिगौ